जोंनि कुसुगाव सान क्लेरेट एसटि इंलिश स्कुलावहाय दिनै एगजिबिशनजों लोगोसे बेवहाय गथ'फोरनि जायनाखि फरायसुला आरो फरायसुलिफोरनि मोनसे गोसो बोनो हाथाव जायखौ दिनै एगजिबिशनजों लोगोसे गथ'फोरनि सोलोंनाय बेवहाय दिनै खोब बाख्नायथाव जोंखौहाय बेवहाय मोनसे आलासि हिसाबै लेंहरनानै जों बेखौनो गोजोननाय मोनदों। मानो होनना बुङोबा जोंनि कुसुगाव ओनसोलाव दिनै बेफोरबायदि फरायसालियाव दिनै एगजिबिशन लानानै गथ'फोरनि माखासे दिन्थिफुंनाय बेयो मालाबाबो जाफेराखैमोन। आङो बेखौनो कुसुगाव दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय जानानै खोब बाख्नायनाय जासिहरदों। मानो होनना बुङोबा बे फरायसालिनि जानाखि फादार आरो बिनिनो फोरोंगिरि जायफ्रा बिथांमोना दिनै गोब्राब नाजानायनि गेजेरजों गथ'फोरखौ दानि AI जुग आरो नैबे जानि कम्पिटिटिभ जुगाव दिनै गथ'फोरखौ बबे लामाजों लांनांगौनि खाथिराव दिनै बिथांमोना बे हाबाफारिखौ लादों। खोब गोजोननाय मोनदों आङो बेवहाय जायनाखि बेखौ मावफुंनाय सारमोननिसिम कंग्रेचुलेसन जासिदों बेनो। Part of the many schools run by the Diocese of Bongaigaon in Lower Assam. This school is quite old. A number of batches have appeared for matric examination, and we always got good results here. And the children here are very hardworking and intelligent, so our results are always very good. And we thank the guardians, parents, and others for collaborating with the school in building up a good image for the school and bringing out good results from the school. And I appeal on behalf of the management, continued cooperation from the parents and the general public. আমি খুব আনন্দিত আমাৰ এই অঞ্চলত এনেকুৱা এটা ইংলিছ মিডিয়াম স্কুল আমি পাতিব পাৰিছোঁ বুলি। এই স্কুলৰ ৰিজাল্ট খুব ভাল, সেইকাৰণে বছৰে বছৰে আমাৰ এডমিশ্যন বেছিকৈ আহি আছে। আমি আশা কৰোঁ লাহেকৈ এই স্কুলখন হায়াৰ ছেকেণ্ডেৰী বনাম বুলি ক্লাছ 11 আৰু 12। আমাৰ ফাণ্ডছৰ অলপ অসুবিধা আছে, সেইকাৰণে এতিয়ালৈকে আমি কৰিব পৰা নাই, কিন্তু আমি লাহেকৈ এইটো হায়াৰ ছেকেণ্ডেৰী বনাম বুলি ভাবিছোঁ। बे ओनसोला बांसिन बर'नि गथ'फोर जोंनि स्कुलनि बांसिन गथ'फ्राबो बर' गथ'फोर, बेनिखायनो जों बर'नि कालचार आरो कृष्टिफोरखौहाय लाखिनो थाखाय आसायो। आरो बर'नि बुरन्जि आरो बर'नि बे ओनसोलनि बर' लेन्डनि बिखय आं फोरोंनो हास्थायो। आरो बे खेत्रआवहाय जोंनि बर' साहित्य आरो बर'नि गासै अनुष्ठानफ्रा हेफाजाब होगासिनो दं। बे हेफाजाबफ्रा मोनबाय थाथोंसै होननानै आसा खालामबाय। गोजोन्थों। Today is a landmark in the history of St. Claret School. For the first time, we are organizing exhibition for the students of St. Claret School. At the same time, we are also inaugurating like computer lab, science lab, and a library for the students, where these are very essential for the children's growth. And this school is one of the schools of the diocese, which is situated in Kochugaon, to cater education to the people of this area. So, we try our best providing English medium education, not only just educating, make them to get a literated as well as look for a better future, prepare them for the future job, a better job for them than just merely a teaching job here, maybe looking for a professional courses, etc. And the exhibition definitely make the children to think critically. They work together, they contribute together along with the student and the staff. So they can learn to utilize their talents, exhibit their talents for the well-being of themselves as well as for the rest of the people. So I believe it must have great impact on the parents and the rest of the people of Kochugaon. दिनैनि बे सेन्ट क्लेयार्स इंलिश मिडियाम स्कुलाव आंखौ मैया
माखासे स्टाफा आंनि न'आव थांनानै आंखौ लोगो हमदों आरो बे प्रग्रामखौहाय नोंथाङाबो पार्टिसिपेट खालामहैनांगौ मानोना जोंनि एलेकायाव जोंनि एरियायावहाय मोनसे इंलिश मिडियाम स्कुल दङ बे स्कुलाव बयबो गार्जेनफ्रा बहाय फोरोंफैयो ए लार्ज नाम्बार अफ स्टुडेन्ट बहाय फरायफैयो दा बेखौ नुनायजों लोगोसे नोंथांमोन बादि गार्जेनाबो बे स्कुलावहाय माबाफोर प्रग्राम जायोबा मेल मिटिं जायोब्ला पार्टिसिपेट खालामहैयोब्ला खोब मोजां जागोन होननानैहाय बिथांमोना आंखौ खावलायहैनायखाय आंबो सफैदों आंबो बहाय स्टेजाव गाखोनानै फंनैसो बिबुंथि लाखिनाय जाहैबाय दा बाथ्रा बेनो बे स्कुल जानायनि सिगाङाव बहाय जोंनो माखासे हाबाफारिखौ मावदों बे जाहैबाय स्कुल गायसननायनि बेलायाव बेवहाय माखासे हाखौहाय जोंनो संना होनानै सेन्ट क्लेयार इंलिश मिडियामावहाय जाथों होननानै जोङो हाखौ नागिरनानै होदों दा बे बेलायावहाय मोनसे गसाइगाव फरेस्ट डिभिजननि आन्दारावहाय माखासे गावसोरनि फरेस्ट रिजार्भनि गाइडलाइन मथे 3 बिगानि बारा एट ए टाइम बे हाया नामजारि जाया दा जों सिन्था खालामबाय हाब मोनसे स्कुल जानांगौब्ला माने बहायथ' कम्पाउन्ड नांगौ गेलेग्रा फिल्ड नांगौ आरो बिनि माने कमप्लेक्सआ गुवार जानांगौ 3 बिगाल' जों बोरै जालायखो सार जों रायलायबाय आरोखि अब्ला होनबाय मा ठीक আছে माने जिनिसखौ माने एक्सटेनसन खालामनायनि बेबस्था खालामगोन खिन्थु फार्स्ट अफ अल जोङो 3 बिगानिखौनो बारा होनो हाया नोंथांमोना बे जिनिसखौ खालामनानै राजि जानांगोन आरोखि तखन जों सार दे ठीक আছে नोंथांनि खोथाखौ जों बुजिबाय दा बुजिनायजों लोगोसे 3 बिगाल' बेवहाय जुदि जायोब्ला बेथ' जाखाथारा नोंथाङा मोनसे जोंनो खोथा हो जे परबर्ती पर्यायावहाय माने 6 मासनि उनाव बा 1 बोसोरनि उनाव नोंथांमोना 3 बिगा बिदिनो 9-10 बिगासो हाखौहाय सेन्ट क्लेयार इंलिश मिडियाम स्कुल नामैहाय होनांगोन होननानै जोङो बे फरेस्ट डिभिजनेल अफिसारखौ खावलायनायनि गेजेरजों बे जिनिसा जादों आरो दा बेवहाय आं मोनसे खोथाखौ बुंगोन कि माने इंलिश मिडियाम स्कुल बा प्राइभेट माखासे इनस्टिटिउसनफोरखौ जों नुदों जे बिथांमोननि गाइडलाइनाव बिथांमोननि दैदेननायाव बिथांमोननि मेनेजमेन्टआव ओरैबायदि मोजां सिस्टेमेटाइज जायो वेल डिसिप्लिन जायो जे जेराव गथ'फ्रा फरायनानै मोनसे मोजां डिसिप्लिनजों ग्र' आप जायो आरो लेखा सोलोंनायाव बिथांमोना माने एडभान्स जायो दा कम्पेरेटिभलि जों बेखौ दुखु मोनो अफकर्स जे माने प्राइभेट स्कुलावल' गथ'फ्रा मानो हाबसोगारदों प्राइभेट स्कुलावल' मानो स्टुडेन्टफ्रा बारा जानो नागिरदों बे खोथा जाहैबाय आं बेखौ बुंनो लुबैदों जे गभर्नमेन्ट स्कुलावहाय बबेबा माने टिचारा रिटायार्ड जालांबाय बबेबा टिचारा थैलांबाय डेथ जालांबाय बे पस्टनि एगेन्स्टै माने खुनु सरकारि एडमिनिस्ट्रेसना खुनु माने गभर्नमेन्टनि माखासे कनसार्न अफिसारफ्रा बे पस्टआवहाय गोदानै माने टिचार थिसननायनि बेबस्थाखौ खालामा जार फले टिचारनि अभाब माने ओमफ्राय स्कुलनि बे माखासे इनफ्रास्ट्राक्चारनि अभाब बेफोरनि अभाबाव जोंनि सरकारि स्कुलफ्रा बायहं जिहं गथ' खम जानाय टिचार खम जानाय फोरोंनाय थिग गैयै बिगि जानायफोरखौ नुनो मोनदों आरो दा दिनैहाय नायदो आं बे प्रग्रामाव फैनानै ओरैबायदि मोजां मोनदों बिसिना गासैनिबो माने जिनिसफ्रा अभाब नुजोबो आरो डिसिप्लिननि खेथ्रआवहाय गाइडलाइननि खेथ्रआव मेनेजमेन्टनि खेथ्रआवहाय बिथांमोना थिग माने डिसिप्लिन भाबे सिस्टेमेटाइज भाबे बे जिनिसखौ माने खालामलांगासिनो दं बे आरोखि माबा सोंबावनो